5 बोसोर बिपिएफनि जिथुनाखि सरकार, बे टार्म्सआ 27 तारिखआव जोबफैनायनि सिगांनो बिटिसिनि मोनसे इलेक्सना जानो गोनांमोन। गासैबो प्रसेसा जाखांनायनि उनाव 4 तारिखआवनो इलेक्सना जानो गोनांमोन। दुखुनांथाव बाथ्रा, दिनै बुहुमनाङै ग्लबेल मोनसे बे कभिड-19 भाइरासनि थाखाय इलेक्सना दिनै पस्टपन जानानै आरो पस्टपन जानानै थांनाय लोगो लोगो, जिहेथु टार्म्सआ 27 तारिख दाखालि एप्रिलाव जोबनानै थाङो, लोगो लोगोनो मोनसे कनस्टिटिउसनेल क्राइसिस जानानै फैदों। दा बिनिखायनो बेवहाय कनस्टिटिउसनेल जेब्ला क्राइसिस जायो, हयथ' जानो हागौ सिक्स सिडिउल एडमिनिस्ट्रेसननि गेजेराव गभर्नरानो सासे जोबथा, बिनि डिसिसन मथेनो दिनै गासैबो बिनि डिसिसन मथेनो जायोमोन। खिन्थु दिनै गभर्नर बिथाङा बिटिसिनि पावारखौ गावनि आखायाव लानानै थांदों। बेवहाय बियो खिन्थु दिनैनि तारिखआव बिटिसि खुंथायनि जिथुनाखि टार्म्स एन्ड कन्डिसन्स, टार्म्सआ जोबोब्ला माखासे अपसन दंबावोमोन जे बे जुदि टाइमाव इलेक्सना जानो हायाब्ला बेखौ एक्सटेनसन खालामनो हानायनि प्रभिजन दङ। 6 मास, बोसोरसे आरो देर बोसोरसिमहालागै एक्सटेनसन जानो हायो होननानै दिनै कनस्टिटिउसनेल एक्सपार्टफ्रा दिनै बेखौ बुंबाय थादों। दा खेबसे लागैनो गभर्नरा गावनाव डिसक्रिसनारि पावार दं हिसाबै गाव लाना थांनायनि उनाव मोनसे दिनै गिदिर कुइसन फैदों। बे कुइसनानो जाबाय मा, दिनै गभर्नरनि आखायाव थांनाय लोगो लोगो बियो मोनसे प्रेसिडेन्टस रुल जाहैबाय। बे गभर्नर रुल जाहैबाय। गभर्नर रुल जायोब्ला बेवहाय जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुजिख'नो हायाखै जे जेराव माने कनस्टिटिउसनेल मोनसे प्रभिजन दङ, 6 मास एक्सटेनसनखौ बिपिएफ सरकारनोनो दिनै बारायनानै होनो हायोमोन। खारन दिनै बिपिएफ सरकारा बा बिटिसि सरकार थानाय समाव बिपिएफआ खुनु मोनसे गोरोन्थि, खुनु मोनसे बेबायदि मोनसे मुंख'थावना खुनु जाहोन गैया। कभिड दिनै भाइरासा फैनायनि थाखायसो जिहेथु इलेक्सना जानो हायाखै। बेफोरखौ नायनानै इलेक्सन जिहेथु जानो हायाखै, बिनिखायनो एक्सटेनसनखौ खालामनानै होयोब्ला मोजांमोन। बेखौ बयबो सानदों। बर' जाथियानो दिनै इन्टेलेक्सुयेलफ्रानो बेखौ दिनै बेबायदि जानांगौ होनना बुंदोंमोन। खिन्थु दिनै गभर्नर रुल्सआ बा गभर्नरा गाव लानानै थांनाय लोगो लोगोनो मोनसे कुइसन जाबाय आरो बियो मोनसे संबिजितनि बेरेखा जादों होननानै दिनै बिपिएफआ दिनै गभर्नरनि सायाव मोनसे अजुहात दिन्थिदों। बियो मोनसे केस जानाय दं। बे केसआ दिनै साब जुडिस कर्टनि बे बिसारादिन जानानै दं। रिजाल्टआ माने मोजांबो जानो हागौ, गाज्रिबो जानो हागौ, जों बेखौ बुंनो हाया। खिन्थु दिनै गभर्नरनि जि मोनसे रुल, बिनि हेंथायै दिनै बिपिएफआ कर्टआव दिनै मोनसे कर्टनि दिनै दरजाखौ दिनै सौहैनो गोनां जादों। दा बाथ्राया जाबाय मा, बिटिसिआ मोनसे सिक्स सिडिउल मोनसे एडमिनिस्ट्रेसन। बे एडमिनिस्ट्रेसनखौ बिटिसिखौ मोननायनि गुदियाव गोबां बाथ्रा दं। बेवहाय दिनै बर'फोरनि थै जिउ जों आरजिनाय मोनसे जिहेथु एडमिनिस्ट्रेसन, बेवहाय दिनै गोग्लैसोनाय जाथि हारि माहारिफ्रा दिनै बे एडमिनिस्ट्रेसनाव थानानै जौगानायनि मोनसे सिमां नुदों। गभर्नर रुल जायोब्ला, बिनि आखायाव थाङोब्ला, बे गभर्नर रुलनि जिथुनाखि खुंथाइ, बियो पिपुल्सनि सिम, बियो बिनि फिथाइखौ बा। बेनि फिथाइखौ बा दिनै बे जौगासारनो गोनां बे एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों, बिटिसिनि गेजेरजों बेखौ दिनै मोननो हानाय नङा। दिनै गभर्नर सासेया दिनै गुवाहाटियाव थानानै बे दिनै सासन खालामोब्ला, जोंनि जेंना जेथोखौ लानानै, जोंनि बाथ्रा, फिसा फिसौ बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै गभर्नरनि आखायाव सोर साबसे मानसिया थांनो हागोन? रायजो राजाफ्राथ' थांनो हाया। बेनिखायनो गभर्नरा गावनि आखायाव लानानै थांनो नाङामोन। दिनै एगजामपोल दङ, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला सिक्स सिडुलनि मोनसे काउन्सिल। बेखौ 2017 सनाव टार्म इलेकसन जानो गोनांमोन, टार्मसा जोबनानै होबाय। बै टार्म जोबनायनि खार'नाबो मोनसे फिसामोन जे इलेकसननि सिगां सिगां इलेक्टरेल रलखौ थिग खालामनो हायैनि थाखायनो बै समनि बनवारिलाल गभर्नर बिथाङा 6 मास काउन्सिलखौ माने एक्सटेनसन खालामनानै होदों। बे कनस्टिटिउसनेल प्रभिजन दंखाथारो। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव हादोंब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दानि आथिखालनि गभर्नर प्रफेसार मुखि बिथाङा मानो एक्सटेनसन खालामदिया? दा बेखौ लानानै जोंहा बुंनांगौ बाथ्रा थादों, सन्देह खालामनांगौनि बाथ्रा फैदों। दा दिनै दुखुनांथाव आरो दिनै सोंखारिथावना बाथ्राया बेबो जे गभर्नर रुला मोनसे प्रेसिडेन्ट रुल्स। प्रेसिडेन्ट रुला दिनै इण्डियायाव गोबां रोखोमनि जों नुनो मोनदों। 352निफ्राय आराम्भ खालामनानै 360सिम प्रभिजन अफ इमारजेन्सि होननाय कनस्टिटिउसनाव जों नुनो मोनो। 352 आर्टिकेलनिखौ नायोब्ला बे मोनसे इमारजेन्सि रुल। बेवहाय दिनै देशआवलायनो माबा मोनसे वार जायोब्ला बा सिङाव माबा मोनसे दिनै मोनसे गोनो गोथो बा दिनै थासारिफ्रा मोजां नङाब्ला, बे रायजोनि सिङाव, बे देशनि सिङाव मोनसे रेबेलियन जायोबा, सोरबा हाथियार लानानै माबा जादोंब्ला प्रेसिडेन्ट रुल होनो हानायनि मोनसे प्रभिजन 352नि मथे। 356आव बेयो मोनसे इमारजेन्सि। बे इमारजेन्सिया दिनै फोरमायो जे बेवहाय कनस्टिटिउसनेल मेसिनारि माबा मोनसे जाबाय, दिनै इलेकसनखौ दिनै माने सरखार दानो हायाखिसै, सिटआ खम जाबाय बा एसे माने बेबादि सरखार दानो हानायनि मोनसे परिबेस नङा। बिनि थाखाय दिनै मोनसे कनस्टिटिउसनेल ब्रेकडाउन जानाय 356नि मथेब्ला। आरो बेनिफ्राय मोनसे इमारजेन्सिया जाबाय मा? फाइनान्सियेल इमारजेन्सि। मोनथाम, नेसनेल इमारजेन्सि, ओमफ्राय कनस्टिटिउसनेल ब्रेकडाउन इमारजेन्सि आरो मोनसेया जाबाय फाइनान्सियेल इमारजेन्सिखौ जों दिनै नुनो मोनो। खिन्थु दिनै 356 बे इमारजेन्सि खालामनायावसो जोंहा सन्देह। खारन बेवहाय खुनु मोनसे दिनै गिथाव बाथाव माबा मोनसे दावहाबो जायाखैमोन, गिलु बालु हाथियार लानानै सोमावसारनायनि जेंना मोनसे गैयामोन आरो बेवहाय खुनु मोनसे सिंनि बेबायदि मोनसे गिख्रंथाव थासारिफोर जेबो सोमजियाखै। बेनिखायनो दिनै बेबायदि बिटिसि मोनसे सरखारखौबो, जिहेथु कभिड-19 बे गिथाव बाथाव भाइरासनि थाखायसो दिनै इलेकसना थाद'दों, बेनिखायनो 6 मासानो जा, एक बोसोरानो जा, जेब्लासिमहालागै इलेकसनखौ फाथिनो हाया, बे समसिमहालागै बिटिसि गभर्नमेन्टनोनो बा बिपिएफनोनो सरखारखौ होनायाव जेबो खहा जायामोन। आरो दिनै बेखौ खालामोबा हारिया, जाथिया जों दिनै उन्नतिनि महर मोखांखौ जों दिनै नुनो मोनगौमोन। जिथुनाखि बिटिसिआव गभर्नर रुल फैबाय, दा बेवहाय बिपिएफ हान्जायै माने एक्सटेनसन लुबैदोंमोन। बेयाव गोबां दल संगठनखौ जों नुनो मोनदों अबजेकसन खालामदोंमोन। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? बेवहाय जोङो थारैनो जोङो बिजिरनानै नायदों। बेवहाय खार'ना जेबो गैया। गासैबो दल संगठनफ्रा गावबा गाव मोनफा मोनफा सिङाव फिनानै दोननाय थांखि थायो। गासैनिबो दल संगठननि गासैबो पलिटिकेल पार्टि आरो दल संगठननि थांखियानो जाबाय जेरैखि जाया बिटिसिखौ बिटिसिआव पावारखौ लाबोनांगौ, इलेक्सनाव देरहानांगौ। बेबायदि नोजोरजों दिनै बिथांमोना गभर्नरनि आखायाव रुला थाङोब्ला जोंहा लाब जागोन, जोंहा मुलाम्फा जागोन, बेबायदि मोनसे दिनै बिथांमोननि गोसोआव दङमोन। बेनि थाखायनो बिथांमोना बारे बारे गभर्नर रुलखौ जानांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। आरो दिनै बेनि थाखायनो दिनै कंग्रेसआबो डिमान्ड खालामदों, बिजेपिआबो डिमान्ड खालामबाय, एजिपिआबो डिमान्ड खालामबाय आरो दिनै इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो गभर्नर रुलानो जानांगौ होननानै बुंनायावबो बेबायदि मोनसे गिदिर षडयन्त्र दङ। मानोना बेवहाय बिथांमोना गिनाय मोनसे दङ। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर सालायबाय। बै 17 बोसोराव दिनै बिपिएफआ जि समाव बर'फ्रा जेबो गैयामोन, मोनसे आन्दलननि गेजेरजों जि मोनसे रिभलुसनारि गभर्नमेन्ट दिनै मोनदों बिपिएफआ, बे बिपिएफआ बर'फोरनि जौगानायनि खामानिखौ गोबां बिथिङाव जौगानायनि खामानिखौ दिनै मावनो हादों। आरो बे पपुलारिटिया दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जोबनानै थाङाखै। आरो बेबादि समाव बिपिएफनि आखायावनो बै रुला थायोब्ला, बिटिसि पावारा थायोब्ला जोंहा देरहानायनि खुनु मोनसे लामा थानाय नङा। बेनिखायनो बिथांमोना नांगौबा दुखु खस्थ' मोनथों रायजो राजाफ्रा, नांगौबा थैलांजोबथों, नांगौबा कर'ना बेमारानो दिनै बुथारजोबथोंसै, जोंनो गभर्नरनि रुल नांगौ। बेबायदि दिनै माने जेबो केयार गैयै ना, जेबो साना हसिया दिनै गभर्नर रुल बिनाया दिनै बर'फोरनि दल संगठनफोरनि बा इन्टेलेक्सुयेला बेसेबां गोजौआव दङ, बेखौ जों हमनो हायो। दिनै बेबादि समाव जेराव कभिड-19 जाबाय थादों, बुहुमनाङै मानसि सिथारनाय, थैग्लुंनाय जाबाय थादों, बेखिनि समाव दिनै मोनसे मोजां हुस्थिर सरखार थानायमोनब्ला बर'फ्रा दुखु खस्थ'निफ्राय बारग'गौमोन, बेबायदि थैनायनिफ्राय बारग'गौमोन। बेबायदि मासजों मास जि मोनसे लकडाउन जाबाय, जानायनि लोंनायनि इक'नमि मोनसे क्राइसिस फैदों बर'फोरनि न'खरावबो, देशआव। बेबायदि समाव दिनै सरखार मोनसे हुस्थिर थानाय सरखार थानायमोनब्ला बिथांमोना रसा नांनाय नङामोन, जिउखौ फोथांनानै लाखिनो हागौमोन। जों खुसियै मोनसे सासे सासे दिनै जोंहाबो सरखार दं होननानै जोङो साननानै जों थांनानै थानो हागौमोन। दा बेबायदि मोनसे दिनै अधिकारखौबो दिनै बर'फ्रा जोंनि दल, माखासे दल संगठन, बर'फोरनि गेजेराव थानाय दल संगठन पार्टिफ्रा बेबायदि बिनाया बेयो अयनाय जादों। बेयो दिनै बिसार खालामनो रोङैनि साननाय।